खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों अरुणोदय स्किमनि 9000 फैसानि बागैनो माखासे बाथ्रा बुंहरनो सानदों। मानो होनोबा जायफोर नोंथांमोना 9000 फैसा मोननो हाबाय नोंथांमोनाथ' जोबोद मोजां मोनबाय जानांगौ गोसोआव जे नोंथांमोना 9000 फैसाखौ मोनबाय होननानै। जायफोर नोंथांमोना 9000 फैसा मोनासै दा नोंथांमोना एसेबाबो गोसोआव बोरैबा मोनबाय जेनेबा मालायफोरखौ नोंथांमोना 9000 मोननाय नुबाय नालाय दा बिनिखायनो जायफोर नोंथांमोना 9000 फैसाखौ मोननो हायासै दा नोंथांमोना बोरैबा एसेबाबोथ' मोनखागोन। दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों माखासे बाथ्रासो बुंहरनो सानदों। जेनेबा जायफोर नोंथांमोना 9000 फैसाखौ मोननो हायासै दा नोंथांमोना इलेक्सननि उनाव मोनगोन ना मोना, दा बिनिफ्राय गोदान एप्लाइफ्रा माब्ला मोनगोन आरो बिनिफ्राय जोंहा गोदान एप्लाइ जाबावगौनि जोंहा बाथ्राबो ओंखारना फैदों आरो बेजों लोगोसेनो अरुणोदय स्किमनि 1250 थाखा फैसा बारायनानै नोंथांमोना 1500 2000 बेबादि मासाव मोनगोननिबो जोंहा खौरां ओंखारना फैदों। दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों गोबां बाथ्रा बुंहरनो सानदों नैबे अरुणोदय स्किमनि बागै। दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय। दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो। आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम नैबे 9000 फैसा सोनायनि बागैनो माखासे बाथ्राखौ बुंहरग्रोनोसै। जेनेबा नोंथांमोना सानदों खोमा हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नोंथांमोननिसिम बैसागुनिनो गिफ्टखौ हरमारबाय होननानै नोंथांमोना सानदों खोमा, नाथायबा बेबादि नङा दै। नैबे अरुणोदय 3.0 जायनि फैसाखौ अक्ट'बरनि 7 थारिखआव सोदोंमोन जोंनि नैबे बिटिसिनिखौ बै समाव सौथ'वाखैमोन। मानो होनोबा जोंनि नैबे बिटिसिआव आरोबाव जोंहा एसे खामानिया दंबावोमोन। जोंनि नैबे बिटिसिनिखौ थांनाय डिसेम्बरनि 12 थारिखआवसो नोंथांमोननिसिम 1250 थाखा फैसाखौ सोना हरदोंमोन। दा बिनिफ्राय नैबे अक्ट'बरनि 7 थारिखआव जेब्ला जोंनि नैबे आसामाव फुरा गासिबो जोंनि नैबे आसामाव बिटिसिनि अनगायै जेब्ला 1250 थाखायाव सोना हरदोंमोन अरुणोदय स्किमनि जोहै, दा बिनि सिगाङाव सरकारा अरुणोदय स्किमनि फैसा सोनायखौनो बन्द' खालामखादोंमोन। दा नोंथांमोना गोसोआव दंना गैलाथाय मास मोननै मास मोनथाम बेबादि जाबायमोन अरुणोदय स्किमनि फैसा मोनैया। मानि थाखाय? माखासे जोंहा खामानि सोलिबाय थादोंमोन। भेरिफिकेसन खालामनाय, एप्लाइ खालामनाय, बेनिफिसियारि लिस्ट खालामनाय बायदि बायदि जोंहा खामानिया सोलिबाय थादोंमोन। जायनि जाहोनाव जायफोर नोंथांमोना अरुणोदय 1.0 अरुणोदय 2.0 नि जे नोंथांमोना फैसा मोनबाय थानो हायोमोन नोंथांमोना अक्ट'बरनि 7 थारिखनिफ्रायसो मोननो हादों। बिनि सिगां नोंथांमोना मास मोननै ना मास मोनथाम नोंथांमोना फैसाखौ मोननो हायाखै। नोंथांमोना निस्सय गोसोआव दं जानो हागौ। दा बिनिफ्राय अक्ट'बरनि 7 थारिखआव फैसाखौ सोजेनबाय, फुरा जोंनि नैबे आसामनिया मोनजोब्बाय 1250 थाखा फैसाखौ अक्ट'बरनि 7 थारिखखालि। दा बिनिफ्राय जोंनि नैबे बिटिसिनिया मोनासै। मानो होनोबा बिटिसिआव जोंहा खामानिया जोबाखैमोन। दा बिनिफ्राय बिटिसिनिया माब्ला मोननो हाखो? थांनाय डिसेम्बरनि 12 थारिखआवसो 1250 थाखा फैसाखौ बिथांमोना मोननो हादों। दा बिनिफ्राय डिसेम्बरनि 12 थारिखआव सोनायनि उनाव फुरा आसामावनो आरोबाव अरुणोदय स्किमनि फैसाखौनो सोआसै। जानुवारि मासावबो सोआसै, फेब्रुवारि मासावबो नोंथांमोना फैसाखौ मोननो हायासै। दा बिनिखायनो नोंथांमोना दाजाबदो खै मास नोंथांमोना अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोननो हायाखैमोन। जेनेबा नैबे अक्ट'बरनि 7 थारिखनि सिगां मास मोननै मास मोनथाम बेबादि मोनाखैमोन। मास मोनथामखौनो नोंथांमोना लाबानो जाबाय। मास मोनथाम लादो। दा बिनिफ्राय नोंथांमोना नभेम्बर मासावबो मोनाखै। आंथ' बेखौ मिथिना मोनखादों। अक्ट'बर मासावबो नोंथांमोना मोनासै, जोंनि नैबे बिटिसिनाथ' मोनाखै। दा बिनिफ्राय जानुवारि मासावबो मोनासै। दा बिनिफ्राय नैबे फेब्रुवारि मासावबो नोंथांमोना अरुणोदय स्किमनि जोहै 1250 थाखा फैसाखौ मोनासै। दा बेखौ नोंथांमोना दाजाबोबा 5 मास जाबाय। दा बे 5 मासाव नोंथांमोना मास मोनसेयाव बेसेबां मोननो हायोमोन? 1250 थाखा नोंथांमोना फैसा मोननो हायोमोन। दाजाबबा जोंहा बेसेबां जायो? 6250 थाखा फैसाखौ नोंथांमोना मोननो हायासै अरुणोदय स्किमनि जोहै। दा बेखौ जोंहा चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा थांनाय मार्चनि 10 थारिखआवसो नोंथांमोननिसिम बैसागुनि उपहार हिसाबै 9000 नोंथांमोननिसिम सोना हरबाय। नाथायबा बिथाङा 5 माससोनि बे अरुणोदय स्किमनि फैसाखौनो सिगाङाव सोनानैनो नोंथांमोननिसिम हरखायाखैमोन। दा बेखौ जुदि माइनास खालामोबा 9000 निफ्राय 6250 थाखाखौ जुदि माइनास खालामोबा नोंथांमोननिसिम बेसेबां उपहार होनाय जाखो? 2750 थाखाल'सो नोंथांमोननिसिम उपहार होनाय जाबाय। आरो बे उपहारबो नङा होननानै बेखौ बुंनो नांगोन। मानो होनोबा जोंहा नैबे एप्रिल मासाव जोंहा दिनै एमसिसि नांगोन बादि बेखौ खोनानो मोननाय जादों एबा नांखागोन। दा जोंहा इलेक्सन कमिसना मोनसे प्रेस कनफारेन्स खालामनो नागिरबायानोसै। दा बेनिखायनो एमएलए इलेक्सननि जोंनि नैबे आसामनि एमएलए इलेक्सननि जोंहा एमसिसिआ दिनैनो नांसिगोन। दिनैनिफ्रायनो आसाम सरकारा पावारलेस जासिगोन। दा बेनिखायनो इलेक्सनाथ' जाखासिगोन नालाय। दा बेनिखाय नैबे आसाम सरकारा नैबे माबायाव एप्रिल मासाव फैसाखौ सोनो हाला। दा बे एप्रिल मासाव सोना हायैखौ बिथांमोना नोंथांमोननिसिम सोना हरगोन होनना बाथ्रा बुंदोंमोन। दा बेनिखायनो उपहारखौ नायनो थाङोबा नोंथांमोना मास मोनसेनिल'सो उपहार मोनदों होननानै बेखौ बुंनो नांगोन। दा नोंथांमोननिसिम सरकारा गोबां
9,000 फैसानि बाथ्रा नोंथांमोननिसिम बुंहरबाय थादोंमोन नाथायबा नोंथांमोना सानना नायोबा नोंथांमोननिसिम एक्सट्रा फैसा बारा बुरजा सोना हराखै जाय फैसाखौ नोंथांमोना मासाव मोननो हायाखै दा बेखौसो बिथाङा दाजाबनानै नोंथांमोननिसिम हरदों होननानै बेखौ बुंनो नांगोन मानो होनोबा नोंथांमोना अरुणोदय नैबे 3.0 नि अक्ट'बरनि जेब्ला 7 तारिखआव लन्च खालामदोंमोन ओइदिनखालिसो नोंथांमोना मोननो हादों बिनि सिगाङावनो नोंथांमोना मास मोनथाम अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हाखायासै दा बेनिफ्राय नभेम्बर मासावबो नोंथांमोननिसिम अरुणोदय स्किमनि फैसाखौ सोआसैलाय दा बेनिफ्राय डिसेम्बर मासावसो जोंनि नैबे बिटिसिआव अरुणोदय 3.0 खौ लन्च खालामनायाव नोंथांमोना फैसाखौ मोननो हाबाय दा बेनिफ्राय जानुवारि मासाव नोंथांमोना मोननो हायासैलाय फेब्रुवारि मासाव नोंथांमोना मोननो हायासै नैबे मार्चनि 10 तारिखआव नोंथांमोना दाख्लैबावैसो नैबे 9,000 फैसाखौ मोननो हाबाय दा बेनिफ्राय बिथाङा बुंदोंमोन चिफ मिनिस्टार बिथाङा इलेक्सननि समावथ' आङो अरुणोदय स्किमनि फैसाखौ सोनो हानाय नङा दा बेनिखायनो आं इलेक्सननि मान्थनि फैसाखौ नोंथांमोननिसिम सोना हरखागोन होननानै बुंदोंमोन दा बेनिखायनो 9,000आवबो बेखौ दाजाबदों नोंथांमोना 1250 थाखा फैसा मास मोनसेनि नैबे एप्रिल मासाव इलेक्सन जागोन नालाय मास मोनसेनिखौनो हमबाय जेनेबा दा बेनिखायनो नोंथांमोननिसिम उपहार हिसाबै 1250 थाखा फैसा 1500 बेबादिल'सो एक्सट्रा नोंथांमोननिसिम सोना हरदों इसेबां बुरजायै नोंथांमोननिसिम एक्सट्रा फैसाखौ सोनो हाखायाखै जाय फैसाखौ नोंथांमोना सिगां मोननो हाखायाखै दा बेखौसो नोंथांमोननिसिम सोना हरदों नोंथांमोना बेखौ साननो नाङा नोंथांमोननिसिम गोगोम 9,000 फैसाखौ सोना हरथारबाय होननानै जाय फैसाखौ नोंथांमोना सिगां मासफोरावनो मोननांगौमोन जायखौ नोंथांमोना मोननो हायाखै बेखौ नोंथांमोना ज' मोनदों होननानै बेखौल' नोंथांमोना साननानै लाबानो जाबाय दा बेखौनो बुंनो नांगोन मानो होनोबा नोंथांमोना 5 मास 6 मास गाहाम नोंथांमोना अरुणोदय स्किमनि मुलाम्फा एबा 1250 थाखा फैसाखौ नोंथांमोना मोननो हायाखैमोन दा बेखौनो 9,000 फैसायाव नोंथांमोननिसिम दाजाबना माने 9,000 फैसा नोंथांमोननिसिम ज' खेबसेनो हरबाय नालाय दा नोंथांमोना सोरबा सानदोंबो खोमा जेनेबा नोंथांमोननिसिम बुरजा फैसा चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा इलेक्सननि सिगां हरमारबाय होननानै नोंथांमोना गोबांनो सानगोनलाय खोमा दा बेनिखायनो आं बेखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जाबाय आरो दा नोंथांमोना निस्सय मिथिना मोनबाय जानांगौ नैबे अरुणोदय स्किमनि 9,000 फैसाखौ नोंथांमोननिसिम मानि थाखाय सोना हरदों दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हाबाय जोबोद मोजांनि बाथ्रा जायफोर नोंथांमोना अरुणोदय स्किमनि नैबे 9,000 फैसाखौ मोननो हायासै दा नोंथांमोना इलेक्सननि उनाव मोनगोना जोबोद आसा खमसै आरो इलेक्सनाव सोर देरहानानै सरकार बानायो दा बेखौथ' बुंनो हाया नालाय दा बेनिखायनो आरो जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङा बुंखादों नालाय 9,000 फैसाखौ जेनेबा इलेक्सननि उनाव होगोन बेबादिथ' बुंखायाखै इलेक्सननि उनाव जुदि बिथांमोना बिजेपि दला जुदि सरकारखौ खालामनो हायोबा 1250 थाखा फैसाखौनो बेबादि सोगोन एबा 1250 थाखा फैसानि बारा सोगोन बेबादिथ' बाथ्राखौ बुंबाय दा बेनिखायनो 9,000 फैसाखौ नोंथांमोना इलेक्सननि उनाव जायफोर मोनाखै नोंथांमोना मोनगोन होननानै आसाखौ खालामनो नाङा बाथ्राया बेबो आरो नैबे 1250 थाखा फैसाया बारायनानै 1500 नङाबा 2,000 जाखागोन नोंथांमोननि नैबे 1250 थाखा फैसाया बारायखासिगोन नोंथांमोना 1250 थाखा फैसा मोनगोन होननानै आसा खालामनो नांला नोंथांमोना बाराखौनो मोननो हागोन दा बेनिफ्राय जायफोर नोंथांमोना गोदान एप्लाइ खालामनाय गोबाङानो नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोन होननानै आं बेखौ मिथिना मोननाय जादों नाथायबा गोबाङानो नोंथांमोना नैबे 9,000 फैसाखौ मोननो हायासै दा बेखौ नोंथांमोना आंनिसिमनो माने कमेन्ट खालामना खोन्थाहरदों आरो नोंथांमोना जेबो टेनसन लानांगौनि गोनांथि गैया गोदान एप्लाइआथ' जादोंमोन गोबां जोंहा दाख्लैबावैबो जादोंमोन दा बेयो जोंहा बेनिफिसियार लिस्ट खालामनायाव जोंहा एसे टाइमबो लायो नालाय दा बेनिखायनो बिथांमोना नोंथांमोननि नामखौ बेनिफिसियार लिस्टआव सोसननो हायासै बेफोर खामानिया गासैबो इलेक्सननि उनावसो दायो जाफिनजोबसिगोन दा बेनिखायनो इलेक्सननि उनाव जायफोर नोंथांमोना गोदानै एप्लाइ खालामनो सानदोंबाबो नैबे अरुणोदय स्किमनि थाखाय गोदानै एप्लाइ खालामनो हागोन जुदि हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि सरकारा जुदि फैफिनोबासो नोंथांमोना मा सानदों सोरनि सरकारा फैगोन बेखौ नोंथांमोना भिडिअ कम्पक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङानो चिफ मिनिस्टार जाफिननो हागोन ना सोरबा बबेबा दोलोनि माबायासो केन्डिडेटआसो चिफ मिनिस्टार जानो हागोन बेखौ नोंथांमोना भिडिअ कम्पक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय इलेक्सननि जोंहा दोहौआवथ' नै नांखाबायानोसै दिनै जोंहा एमसिसिआ नांनो थांगासिनो दं एसे उनावनो आं नोंथांमोननिसिम इलेक्सननि बागैबो खोन्थाहरगोन जेनेबा इलेक्सना माब्ला जागोन भट होनाया माब्ला जागोन माब्ला रिजाल्टखौ होगोन आं बिनि बागैबो नोंथांमोननिसिम दाहाय जुदि एमसिसि नाङोबा एबा नांखासिगोन नालाय नांनाय लोगो लोगोनो आं नोंथांमोननिसिम भिडिअ बानायना खोन्थाहरगोन दा बेनिखायनो गासैबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाखाबानो जाबाय बेनो आरो अरुणोदयनि बाथ्राया नोंथांमोना अरुणोदय स्किमनि थाखाय गोदानै एप्लाइ खालामनो हागोन नैबे एमएलएनि इलेक्सना जोबखांनायनि उनाव दा बेनिफ्राय जायफोर नोंथांमोननि नामा दानजानाय दा नोंथांमोनाथ' गोबांनो कमप्लेनबो होबाय नोंथांमोना खौरां बिजोङाव गोबांबो बाथ्रायानो बुंखाबायानोसै दा बेनिखायनो इलेक्सननि उनाव नोंथांमोनाबो नाम दानजानायफ्रा खामानिखौ मावनानै लानो हागोन गोबां माने मोनथावना मानसिफ्रानो नाम दानजानायखौबो आं खोनानो मोननाय जादों जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जायफोर मानसिफ्रा माने गिबि प्रायरिटियाव बिथांमोना मोननांगौ दा बिथांमोननि नामखौनो माने दानना होनाय गोरिब न'खरनि मानसिनि बेनिफिसियारिनि नामखौ दानना होनाय बिनिफ्राय
नैबे रान्दि डिभर्स जानाय हाबा जालासिनो थानाय हिन्जावसाफोर डिसेबिलिटि दा बिथांमोननिखौनो नाम दानना होनाय बेबायदि खौरां बिजोङाव खोनानो मोननाय जादों दा बेफोरखौ खोनायोबाथ' जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बिथांमोना जाय माने मानसिफ्रा गिबि प्रायरिटियावनो मोननांगौ दा बिथांमोननि नामखौनो जुदि दानना होनाय जायोबा जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा जाहैयो दा बेनिखायनो नोंथांमोना टेनसन लानो नांला दा नोंथांमोना 9,000 फैसाखौ मोननो हायासै बेनो मोनसे गिदिर बाथ्रा जाबाय मानो होनोबा 9,000 फैसायाबोथ' खम नङा नालाय गोरिब मानसिनि थाखाय दा बेनिखायनो नोंथांमोनाथ' मोननांगौमोन दा आरो माथो खालामबावनो नोंथांमोना मोननो हायासै नोंथांमोना इलेक्सननि उनाव एसे खामानिखौ मावना लाबानो जाबाय नोंथांमोना डिसि अफिसफ्राव इलेक्सन जोबनाय लोगो लोगो खामानिखौ मावनो नाजाबानो जाबाय नोंथांमोना बुंफैबानो जाबाय आंथ' बेबायदि मोननांगौ होननानै अब्लासो नोंथांमोननि खामानिया जासिगोन दाथ' जोंहा इलेक्सननि दुहुमसो जासिगोन दायो दा बेफोरबायदि स्किमनि खामानिया जानाय नंला मानो होनोबा एमसिसिआ जोंहा दिनैनिफ्रायनो नांनो थांगासिनो दङ दा माबानिफ्रायनो 4:00 जोंहा एमसिसिआ नांसिगोन 4:00 5:00 दा बेलासिनि दा बेखिनियानोमोन आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बेखिनि आपडेटखौनो खोन्थाहरनाय जाबाय नोंथांमोना गोबांनो 9,000 फैसा मोननायखाय आं बेखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरबाय आरो जेनेबा नोंथांमोना माब्रै 9,000 फैसाखौ मोननो हाखो बिनि बागै दा निस्सय नोंथांमोना गासैबो बुजिना मोनजोब्बाय जानांगौ दा बेखिनियावनो नोंथांमोना माबाफोर भिडिअखौ मोनसेआव कमेन्ट खालामनो गोसो दङबा माखौबाफोर सोंहरनो नोंथांमोना सानदोंबा नोंथांमोना सोंहरबानो जाबाय आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो शेयार खालामबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों